बे साथामा जाबाय आंनि बन्धु दोस्त लोगो गामिया मामोन कुरुफारा आं हरजों मिथिला ओरैबायदि सुन्दुरि सिख्लाफोर आयु सिख्ला नङा आंनि बन्धुनि लोगोरि ना सुन्दुरि जोंख्लाबलायदो आंबो नोंसोरबायदि सुन्दुरि मोननायबा हामगौमोनलै मोनमारगोन लाजिनाङा थांसै बिदाय लानोसै गाज्रिमोन ना फैबाय साहा लोंबाय ना आदा ओंखाम जानो रोंबा नोंसोर जाजाया आरो जागोन दे मालाबा मोजाङै मोजां थांनानै थायोबा लोगो मोनलायगोन बिदिनो ना बिदिनो कन्टेक्ट खालामसिगोन आरो उनाव जिउ गोलाव जाथों दे मोजाङै मोजां दे आदा थांनानै थाथों मोजाङै मोजां संसार जालांनो आदाया थाबैनो हाबा जुलि जाबा मोजां नांगोन आंबो माने जुलि जाजानो लुबैथारबाय आरो ना Thank you. Ada moनसे गामोन माबा मोनसे बेलेग बायाखैब्ला आदा नैबे ना 5000 3000 ओमफ्राय 2500 ओरै दङ बबेनि आदाया आं खैराबारि सिमांपुरिनि बेफोरबायदि खामानि मावनाया बेसेबांसो गोबाव जाखो ओरैनो आं 3 बोसोर जाबाय 3 बोसोर जाबाय Thank you आदा बेफोरबायदि बेसेन गोसा समखौ बेफोरबायदि दामनानै खोन्थिनायनि थाखाय दखानफोरा मोजां मोसादोंमोन बिनानाव मोना खैराबारि रान डान्स स्कुलनिफ्राय आं बेफोरबायदि बुंनाय खोनादों रान डान्सनिफ्रायबाथ' अनजाय आंनि लोगोआनो जागोन बेनि फोरोंगिरिया मोनसे उनाव फोसावनाय जाहैबाय थुंग्रियाव गाना मोसानाय बर'नि बाथौ धोरोमनि बेफोरबायदि जोंहा थुंग्रियाव गानानै मोसानाय दङमोन बे नुथायखौ बेवहाय बानायनाय जादों जोबोर समायना जादों जोबोर मोजां जादों हारिमु बिलिफां बाहागोआव खबर जाफैनो हानाय आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन बे हाबाफारिनि नैबे हारिमु बिलिफांखौ আমি সকলোৱে জানো পৰ্ব আৰু আমি সম্পন্ন কৰিবলৈ সক্ষম হৈছো এই মুহূৰ্তত गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय दिनै आं दङ खैराबारि बाथौ टेम्पोल जोंहा बाथौ मन्दिराव बेनिफ्राय ओरैबायदि मानसि नुदों आङो ओरै मन्दिर फारसेजोंबो ओरैबायदि मानसि ओरैबायदि समायना समायना ड्रेस गानना फैदो सिख्लाफोरा दख'ना दामिक दामिक आरो बे मार्केट आं दा जाय जायगायाव थानानै भिडिअखौ स्टार्ट खालामदों बे जाबाय मार्केटआवबो ओरैबायदि मानसि
जोबोर मोजां मोनदों आं फार्स्ट टाइम आं सानजाहा आंनि न'निफ्राय सानजाहा टंला एरियाजों आङो फार्स्ट टाइम बेफोरबायदि माबाखौ नायनो फैदो बेबायदि आं दुर्गा फुजा बेफोरबायदि मालाबाबो आं नायफेराखैमोन दिनै आं फार्स्ट टाइम फैदो नाथाय जोबोर समायना मोनदों मोजां मोनदों स्राय स्राय बर'फोरा दख'ना गानै गानै जोबोर माने दामिक दामिक दख'ना गानना बेरायफैदों हानायमानि आङो देखायनो नाजागासिनो दङ जेसेबां माबायदि मानसिफोरा बेरायफैदों मा खालामदों हानायमानि आङो भिडिअनि गेजेरजों माने बेसेबां मानसि जादों जोबोर मानसि माने मन्दिर एरियायावनो जा बा बायदिसिना मार्केटावनो जा गोबां दामिक दामिक बै सिख्लाफोरखौ देखायना हो जा समायना समायना गानना फैदो बैनो ग्रिन ग्रिन जा समायना समायना गानना फैदो नै सिख्लाफोरा नै बेबायदि दामिक दामिक ड्रेस गानना फैदो सिख्लाफोरा बेजों थांनि Kamu Indian atau nih? Abi mana? Oh, Indian. Kamu Kharabarni. Kharabarni na? Ya, right on ini thank you bhai. Welcome. Oh, dong dalai. Oh, dong. Panjang dong. Panjang ba? Gusa mana nggak boleh gom mana? Gusa apa satu mana? Lugu mana nih? Foto aja film aja. Foto lah no. Baru nukang kelai. Yo kan ini. Are yaar, हमारे सब चिरा की जगह सिंधु में. Gila gila, apa foto langsung deh. Very figure, foto. Itu bentar gua balik tuh bentar bahasa itu. Depan cuma bahasa oh ya, thank you. Oh deh. Mayu balik belum, gua bisa sangke. Ini mayu lah. Ini mayu betul lah. Ini anak. Deh bam nala deh. Fauzi ke logo mana bar sir ke logo mana dah jam logo zalaya walai. Oh. Bumbar hari ini berarti sana juga. Nenggo. Mau bersih mungkin aja. Nenggo tu sih. Bunga na? Nenggo Deh. Oh, bersih. Foto sasa na? Oh, Jelas deh. ada nomor lalu malah. Deh la. Pun perlu jalan no? Rai. Oh. Ang kopi kongkan sih deh. Muzang ke bisa kan deh. Sos magi wale ya? Ha. Thank you. Yang ni dah. Diam tak ada gelu ke benda dah ya. Angkel. Ada mana? Ang sini tu sampai kamera dia. Ang sini lima aja baik Sumitra Boro. Sumitra Boro. Ha, Sumitra Boro na? Sumitra Please Boro. onnana ageni channel ko support खालामनानै होदो गासैबो जों बर'। आगे बबेनि? Ang Boresoni. Boresoni. Pelayannya faidah. Oke, Sumitra Boro आं नोंनिखौ नों कमेन्ट हरदों आंनाव नुयो माथो आंलाय? Hore. आंनो Naya साबस्क्राइब ada दङ। ni ke. Thank you सिनायबाय आङो। बोरै नुखो मोजां? Handsome. हेन्डसाम? ओइ बायले आंखौ हेन्डसाम होनदो बा नोङो। मेगना बिजल गैया। Dia ang sini tu sampai kamera dia hendak. प्लिज अन्नानै जोंहा सुमित्रा आगेनि चेनेलखौबो सापर्ट खालामनानै होदो गासैबो। Iya. Oh, udah tuh. Aja. Satu nangga nang dah. Yaar, apa sih gawe? Thank you. Thank you. Welcome. सिख्लाफोरखौ लादो मोजां ड्रेस गानना फैथारदो भिडिअ लाबाय था। Thank you. Hah? Mencilale? Dia. Ya. Ada di Peter Film Thank you.
बेनिनो बेनिनो दिनै बहा थागोन आङो गरेस्वर थागोन गरेस्वराव एसे खामानि दङ आमथिसुवानि थाखाय बोरै फै बर' गोजा स्राय स्राय दख'ना गाननाय जेसेबां हायो आं देखायनो नाजानि बे दख'ना गोजा जे दख'ना बायसोदो सिख्लाफोरा दामि दामि दख'ना बायथारदोलै सिख्लाफोरा देखायना हो एसे पाटनि जोंख्लाबलायनाय दख'ना गोजा ना जोबोर समायना जादों बाजारा दख'नानि बाजार बे दसे मोसानाय नायनांसिगोन ना दसे मोसानाय नायनोसै औ बेजों बेफोरबायदि ना बेलाय माने दा जोङो थांगासिनो दङ बाथौसालिजों जोबोर ग्रोम ग्रोम जाथारदों बाथौसालिजों थांनानै दसे नायनोसै बाथौसालिजों थांसै देहा बेनि मोजां ना गेटआव आं गेटआव मोनफैबाय जोबोर समायना जोबोर मोजां मोनदों फैनानै जोबोर होंगो दोंगो मानसिफोरा ओरै लाना मोजां मोनदों आरो फैनानै जोबोर जोबोर समायना जादों फैनानैबो जोबोर मोजां मोनदों बर' गोजा स्राय स्राय बाथौ मन्दिराव बर'नि मिउजिक दामबाय दंमोन बेनि थाखायनो आङो बेफोरबायदि भइस कभार होनो गोनां जाबाय उपाय गैया नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम जोबोर होंगो दोंगो बर'नि बाथौ मन्दिर बाथौ थानसालियाव बे खैराबारि हिरिम्बा बाथौ धोरोमनि बयनिख्रुइबो देरसिन थानसालिया बेनो जागोन बायदि मोनदों बिटिसिआव जाय बानायदों जोबोर मोजां बानायनानै गालांबाय जोबोर मोजां बाख्नायथाव खामानि मावनानै गालांबाय बेखौ मानो होनोब्ला दाब दाब जायगायाव बेरायबाय थायो बेफोरबायदि बाथौ थानसालिखौ बेफोरबायदि गिदिर रावबो गावबा गाव डिस्ट्रिक्टआव बेफोरबायदि रावबो बानायनो हायाखै नाथाय बेयाव खैराबारियाव बे हिरिम्बा बाथौ थानसालिखौ ओरैबायदि मोजां बानायदों गोग्गाथाव आरो जाय बानायदों नाजादोंमोन गाज्रि दामोन अंशग्रहण करक শান্তি উপায়া শান্তি আমার মাজত